Hello guys, खुलुमबाय आंनि बे मनजलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो देहा सोलेराव मोजां दङ, नाथाय नैबे बिखा सिङाव मोजां गैया आरोना। इमान दुखुआव दङ। बे दुखुखौ लानानै आं दिनै नोंसिनि गेजेराव भिडिअ लानानै फैबाय। मानोना आं भिडिअ लाबोयो सानबासोआनो जाबाय खोमा। बे सानबासोआव आङो मबाइलबो गाज्रि जाना होबाय आरो गोसोआबो गाज्रि जाना होबाय आरो आंनाहाय। स' बे गोसो गाज्रि जानायनि माबाखौ मालाबा खोन्थागोन आङो। स' बाथ्राया बेनोदि आङो आंनि लोगो दाखालि आङो गिभवे भिडिअ होदोंमोन ना आगैमोन। गिभवे भिडिअ होनायावहाय जोंहा रन्जिता आगै आरो बायथ'स्रि आगैया देरहासार जानो हादोंमोन। स' बे रन्जिता आगै आरो बायथ'स्रि आगैनो थाखाय आं दिनैहाय गिफ्टखौ आङो हराखैमोन। दिनैहाय हरनो थाखाय आं रेडि जानानै फैबाय। दिनैहाय हरनोसै आरोना आङो बे आगैमोननो। स' थेंक इउ आगैमोन, नोंथांमोना आंखौ गोबां सापर्ट होनायनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थानायनि थाखाय नोंथांमोननिसिम खुलुमहरनाय जासिहरबाय। आङो हरनोसै नै गिफ्टखौहाय। रन्जिता आगैनो हरनोसै आङो। फन पेजों हरसिगोन आरोना। आङो मबाइल नाम्बारजोंबा रोङो ना रोङालै। आं हरफिननो रोंफेरा आरोना, होमबाबो आं माबानायसै हरनाय नायसै नै फन बुबाय आं। औ नों फन पे नायनो रोंगौ दा आगै? आं नोंनावहाय माबा थाइसे हरनानै नायग्रोनायनि दै। रोङा नालाय बाल। नायसाय थांबायमोन नै। रन्जिता बर' फन नाम्बार जायखिया नाम ओंखारदों ना मादों बेखौथ' रोंला। साक्सेस देखायबायमोन आरोना। नायदो दे। फैयाखै? आंनियाव थांनाय देखायबायमोन। थाइसे हरनायनानै नायदोंमोन आं। नै लास्टआवहाय नोंनिया हरना मा जाखोमोनलाय? हाबैयाखै? थांबाय? थांबाय दा? एबार हरनोसै। जायखिजाया फैसा हाबहैखादों दा? जाबाय दा? थांबाय? नायदो दे। थांबाय दा? दे दे होमबालाय। नेनांनायनि थाखाय सरि दे। जेबो नङा दे। नेनांबाय आङो। मबाइलाबो गाज्रि जानो होबायना आरो न'खराव एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय। मोनबाय दा? दे। दाना सासे दंबावो माबा बायथ'स्रि आगै दंबावो। हेलौ, नों नायनो रोंखागौ दा माबाखौहाय फैसाखौहाय? आं थाइसे हरनानै नायग्रोनि दे, जायोना जाया? र' दादान दे फनखौ। खोनाबाय? फनखौ दादान दे। नै थांबायमोन, आंनाव थांनाय देखायबायमोन। नोंसिनाव हाबदोंना हाबाखै थाइसे नायसाय। फैबाय ना? होमबालाय एबार हरनोसै आरोखि।
थांबाय दा दे लेट जानायनि थाखाय सरि दे थारमाने आङो माबा बाबुआबो लोमजाना होबाय मबाइलाबो गाज्रि जाना होदोंमोन नालाय आं भिडिअ बानायनो होननानै नेबाय थादों भिडिअ बानायनानै होनसै होननानैहाय ओंखायनो लेट जाबाय आरो नङाबालाय सोहरनो हायोमोन आं दे होमबा स' फाइनालि हरखांजोब्बाय आं बेसेबां हरखो नोंसोरथ' नुखाबायानो सासेनो 700 सासेनो 400 हरनाय जाहैबाय आरो आं मेसेजआबो फैथारलायबायलै नै दाननायनि मेसेज फैथारबायबो स' बिदिनो नेक्स्टआव आङो होबावनो नाजागोन मनिटाइज जाबा स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय